लोगोफोर खुलुमबाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय जायफ्रानाखि सालारिड खामानि मावगासिनो दं माने मान्थलि नोंथांनियाव कुछ ना कुछ सालारि नोंथाङा मोनबाय थायो जायफ्रा बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट आङो खोन्थागोन जोङो जोंनि सालारिखौ माबोरै इनभेस्ट खालामनानै जोङो 2 साल 3 साल 4 साल 5 सालनि गेजेराव जोङो माबोरै मोजां रिटार्न दिहुननो थाखाय हायो नोंथाङा खुद खालामनानै लानो हागोन आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन बेनि सिगां आङो नोंथांमोननो खोन्थायो जायफ्रानाखि YBY आव जइन जानानै दङ आरो बेवहाय YBY आव माखासे प्रब्लेमफोर ओंखारदों आरो जायफ्रानाखि YBY आव जइन जानो थाखाय हायाखै गोबांद्राय जे फैसानि थाखाय बिथांमोननि थाखाय गोदान YBY बायदिनो एकदम सेम मोनसे गोदान लन्च जादों बिराद गोदान आरोखि ना बिराद गोदान लन्च जादों बे मासावसो नोंथांमोननि थाखाय आङो गाहायाव डिसक्रिपशनाव लिंक होना दोनदों नोंथांमोना थांनानै बेवहाय खामायनो हागोन नाथाय बेयो लं टार्मनि थाखाय नङा गोलाव समनि थाखाय नङा नाथाय बे समाव जुदि जइन जायोब्ला 110% नोंथाङा प्रफिट बोखांनो थाखाय हाथारगोन आङो बेखौहाय गेरेन्टिजों बुंनो थाखाय हायो आरोखि दा नोंथांमोना थांनानै जइन जाहैनो हागोन लिंकखौ आङो गाहायाव होनाय जाबाय दा फैदो जोङो जोंनि जेनाखि जोंनि टपिकनि सायाव जोङो रायज्लायनि आङो मोनसे ब्रकार माने ओपन खालामबाय बे ब्रकारानो जाहैबाय INDmoney बेखौबो आङो नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपशनाव लिंक दोनना होगोन माने ब्रकारखौ दा नोंथांमोना बेवहाय इन्टारफेसआव फैयोबा बेबायदि नुनो थाखाय हागोन जोङो मासुवेल फान्डआवहाय इनभेस्ट खालामनो थाखाय जोङो मासुवेल फान्डआव थांनांगोन नोंथांमोना INDmoneyआव रेजिस्टार खालामनानै लादै अके बियो मासुवेल फान्ड बियो मासुवेल फान्ड जोङो बेयाव फैबाय नोंथांमोना मोजाङै नाय जोबोर गोरलैसो बेनिफ्राय नोंथांमोना ओरै बोख्लायबोयोबा बहाय नुनो थाखाय हागोन इन्डेक्स फान्डफोर दङ बाव निफ्टी 50 इन्डेक्स फान्ड दं निफ्टी नेक्स्ट 50 दं निफ्टी स्मल केप दं निफ्टी मिड केप दं ग्लबल इन्डेक्स ओमफ्राय आदार्स माखासे इन्डेक्स फान्डफोर दङ आरो बे इन्डेक्स फान्ड्सफोराव बबेयाव साबसिन आङो नोंथांमोननो बेखौबो खोन्थागोन आरो बेनि सिगां जोङो नैबेवहाय टप इक्वालिटी फान्ड्सफोरखौ जोङो मिन्थिनांगोन लार्ज केप दं नोंथांमोना बेवहाय नैबेयाव नायनो थागोन लार्ज केप दं बियो बेनिफ्राय मिड केप बेनिफ्राय स्मल केप बेफोरनि सोमोन्दै जोङो मिन्थिनांगोन माने लार्ज केपा मा बुस्थु मिड केपा मा बुस्थु स्मल केपा मा बुस्थु आङो बेनि सोमोन्दै बुङोब्ला बिराद भिडिअआ लावलांगोन दा आङो नोंथांमोननि थाखाय माने मासुवेल फान्डखौ जोङो माबोरैहाय इनभेस्ट खालामो जोङो बेखौहाय नोंथांमोननो खोन्थागोन जुदि नोंथांमोना खेबसेयैनो गोबांथार इनभेस्ट खालामनो थाखाय हाया नोंथांमोना 100 200 500 1000 थाखा नोंथांमोना मासाव दोनथुमनो थाखाय गोसो जायो अब्ला नोंथांमोना नैबेयाव दङ नै अपसनफोर जेरै 100 थाखा मान्थलि नोंथांमोना बेवहाय इनभेस्ट खालामनो थाखाय हायो नैबेवहाय मिनिमाम SIP दं मिन नोंथांमोना नैबेयाव नायनो थाखाय हागोन नैबिसोरो बेनिफ्राय नैबे 500 थाखा SIP नोंथांमोना बेवहाय खालामनो थाखाय हागोन आं गुसुङै नोंथांमोननो बुंना होनि जाहाथे नोंथांमोना मिथियो लार्ज केप माने लार्ज गिदिर कम्पानिफोर जायफोरावनाखि रिस्कआ खम रिटार्नआ नाथाय एसेल' फैयो नोंथांमोना रिस्क लानांगौनि गोनांथि गैया मिड केपआ जाबाय रिटार्नआबो बराबर आरो बेनि थाखाय रिस्कआबो एसे दङ बेनाबो बराबर आरो नाथाय स्मल केपआ जाहैबाय नैबे स्मल केपआ बियो गोबां रिटार्न होयो जोंनो थाखाखौ गोबां होयो नाथाय बेयाव रिस्क गोबां दं नोंथांनि थाखाय डुबलांनोबो हागौ नाथाय माने गोबां फैयोबा गोबां फैनोबो हागौ बेबायदि आरोखि नोंथांमोना मिथिबाय लार्ज केपआ जोंना गिदिर कम्पानिफोर जायफ्रानाखि लस जानायनि चान्स गैया आङो नोंथांमोननो नैबे निफन इन्डियानि लार्ज केप बे लार्ज केपखौ आङो नोंथांमोननो खोन्थानि निफन इन्डिया नोंथाङा जुदि 100 थाखा मान्थलि बेवहाय इनभेस्ट खालामनो गोसो जायो अब्ला नोंथाङा नैबेवहाय इनभेस्ट खालामनो हागोन निफन इन्डियानि बिजनेसआबो थिगैनो सोलियो नैबे जाहैबाय डेलि मान्थलि यारलि नोंथाङा माबायदि इनभेस्ट खालामनो बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनो थाखाय हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गोजौआव आङो नैबेयाव क्लिक खालामनोसै नैबेयाव जेनाखि निफन इन्डिया लार्ज केप
बेवहाय आङो थुबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नायोबा नुनो थाखाय हागोन बेयाव माखासे केलकुलेसन दं जुदि नोंथाङा खेबसेयैनो आङो गोबां इनभेस्ट खालामगोन होनना बुङोब्ला नोंथाङा नैबाव 1 लाख होयोबा नोंथांमोननि थाखाय बेवहाय 5 बोसोरावहाय बियो दा मा सोलिनानै दं नोंथांमोना बेयाव नायनो थाखाय हागोन नैबावहाय 5 इयार्सआवहाय सोलिनानै दङ नोंथांमोना 176.7% रिटार्न होयो माने 1 लाख नोंथाङा खनसेल' दोनथुमोब्ला 1,80,000 नोंथाङा मोननो थाखाय हागोन माने बराबर 80,000 रिटार्न्स नोंथांनियाव फैगोन जुदि नोंथाङा माने 1 लाख दोनथुमोबा माने डाबलथ' नंद्राया नाथाय डाबलनि खाथियाव नोंथाङा रिटार्नखौ मोनगोन माने इन्ट्रेस्ट मोनगोन जुदि नोंथाङा खनसेयैनो गोबां इनभेस्ट खालामनो थाखाय हाया आङो मान्थलि एसेल' आङो दोनथुमगोन होननानै सानोबा मान्थलि SIP आव नोंथाङा थां मान्थलि SIP आव थाङोबा बेवहाय दङ जोंना मिनिमाम 1000 थाखा नाथाय माखासेयाव दङ माने खमावनो जोङो 100 थाखा 200 थाखानि बेबायदि कम्पानिबो दङ जायाव जोङो इनभेस्ट खालामनो थाखाय हायो जोङो 1000 थाखा जुदि खालामो अब्ला जोङो नैबाव बोसोरबायाव आङो डाइरेक्टलि बुङो बोसोरबायाव माने 100% मोनथिना 100.7% जोंनो रिटार्नखौ होयो माने नोंथाङा 1000 दोनथुमोबा बेसेबां जागोन 50K सिम दोनथुमनो थाखाय हायो खेबसेयाव जुदि नोंथाङा 1000 दोनथुमोबा नोंथाङा रिटार्न मोनो 60,000 रिटार्न्स बेबायदि नोंथाङा रिटार्न मोनो ना 60,000 रिटार्न्स बेबो नोंथाङा जेबो खामानि मावालासिनो खेबसेल' नोंथाङा बहाय इनभेस्ट खालामनानै दोनोबा आङो नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै इनभेस्ट खालामो बेखौबो खोन्थागोन आङो बेयाव फैफिनबाय नैबावहाय जोंना अपसन दंखायो one time SIP नैबाव one time SIP बेनिफ्राय monthly SIP weekly SIP quarterly SIP जोङो बहाय खालामनो थाखाय हायो जुदि नोंथाङा बेयाव फारलायाव थांनानै नायोबा बेयाव माखासे कनफिगारेशनफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन जुदि नोंथाङा 10,000 इनभेस्ट खालामनानै दोनोब्ला बेवहाय कनफिगारेशन आदित्य बिरला बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय बेनिफ्राय निप्पन इन्डिया आदित्य बिरला आरो निप्पन इन्डिया जों माखासे कनफिगारेशन खालामनानै दोनदों जुदि नोंथाङा 10,000 इनभेस्ट खालामनानै दोनो 5 सालनि थाखाय नोंथाङा हगारोबा नोंथांमोना नैबाव नायनो थाखाय हागोन नैबे रेड ग्रीन कालारनि मोनसे बेनिफ्राय नैबावहाय नैबे पार्पल बायदि कालारनि मोनसे बेवहाय नोंथांमोना नायनो थाखाय हागोन जुदि नोंथाङा 10,000 इनभेस्ट खालामनानै दोनोब्ला 5 बोसोराव बियो जायो नैबे 24,000 जायो माने करीब 20% नोंथाङा रिटार्न मोननो थाखाय हायो निप्पन इन्डिया लार्ज केपआव जोङो नायोब्ला नैबावहाय 28,000 फैयो बेनिफ्राय बिनि रिटार्नआ जाबाय 22.97 माने 23% जोङो रिटार्नखौ मोननो थाखाय हायो बेयो जाबाय कनफिगारेशन जुदि नोंथाङा बेवहाय माबोरै खालामो आं बेखौहाय एसे खोन्थाना होनि जुदि वान टाइमाव खालामोबा वान टाइमाव थांदो माने SIP नैबाव मान्थलियाव थाङोबा मान्थलि जोङो बेयाव खालामनो थाखाय हागोन बेनिफ्राय आङो बेक खालामबाय बेक खालामनानै जोङो इनभेस्ट खालामनो गोसो आङो नैबाव डिले खालामबाय जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामनो गोसो दङबा डाइरेक्ट इनभेस्ट खालामहैनो हागोन जेरै स्टार्ट SIP आव थांदो स्टार्ट SIP आव थांनानै बेयाव केलकुलेसन दं कन्टिनिउ खालामोबा जोङो नुनो थाखाय हागोन बेवहाय बेसेबां रिटार्न होदों बबेयाव एग्रेसिभ सेलिं प्लान टु स्टार्ट 100 रुपिसनि नोंथाङा खालामनो थाखाय हागोन 3 इयार्सआवहाय बिसोर कम्पानिया नैबे फार्स्टनिया बिसोर कम्पानिया माने बेसेबां रिटार्न होदों बेनिफ्राय 3 इयार्सआव बे कम्पानिया बेसेबां रिटार्न होदों बिसोरो बेसेबां रिटार्न होदों बेखौ नायनो थाखाय हागोन नाथाय गोसो होनो गोनां जुदि नोंथाङा नैबेयावहाय इनभेस्ट खालामोबा माने बे कम्पानियावहाय नोंथाङा हाई रिस्क दङ नोंथांनि थाखाय दुबलांनोबो हागौ नाथाय फैनोबो हागौ मानो होनना बुङोब्ला बियो हाई रिस्क बेनिफ्राय बे गोजौनि माबायाव थांब्ला भेरि हाई रिस्क नोंथाङा गोबां थाखा मोननोबो हागौ नाथाय नोंथांनि थाखाया थांनोबो हागौ बे आरो बेनिफ्राय नोंथाङा नैबेवहाय
नायोब्ला नैबे मडारेट रिस्कआव माने गेजेराव आरोना बारा रिस्कबो गैया ओमफ्राय प्रफिटआबो बांद्राय गोबां नङा ओमफ्राय बियो ल' रिस्क दङ नैबेवहाय नाय बेवहाय नोंथाङा पार्सेन्टखौ खम रिटार्न फैगोन नाथाय बेयो नोंथाङा रिस्क गैया माने नोंथांनि फैसाया फैखागोन आरो बेनो भेरि ल' रिस्कआ जाहैबाय जोंना नैबो बेसेबां पार्सेन्ट होदों नायदो 5% 10% ओमफ्राय भेरि ल' रिस्क माने बेव रिस्क लानांगौनि बारा गोनांथि गैया आरोखि ना बहाय रिस्क गैया माने नोंथांनि थाखाय फैखागोन बे आरो बेखौनो दहाय खोन्थादोंमोन मिड केप लार्ज केप स्मल केप होननानै दा बेखौ जोङो नुनो थाखाय जुदि नोंथाङा नैबेवहाय मडारेटआवहाय जोङो इनभेस्ट खालामनो गोसो दङब्ला बेयाव थांदो नोंथाङा बेसेबां इयार्सनि थाखाय खालामो बेखौ खालामनो हागोन आरो बेयाव केलकुलेसनखौ खालामना नायनो हागोन ओमफ्राय बियो डेट जोङो बबे डेटआवहाय माबा खालामो कन्टिनिउ खालामनानै इनभेस्ट खालामनो थाखाय हागोन आरो बेवहाय OTP फैगोन कनफार्मेसन OTP बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय बबे नोंथांनि एकाउन्ट फैगोन नोङो KYC होनांगोन सिगां बेयाव कनफार्म SIP अर्डार खालामनानै नोंथाङा अट'पे खालामनो थाखाय हागोन दा आंना मोनसे फिसा SIP खालामनाय दङ नोंथांमोननो बेखौ आं खोन्थानि माखासे आरो गुबुन SIPफोर दंलाबायबावो आंना नाथाय बेखौ आं दायो खोन्थाथ'ला दा नोंथांमोननि थाखाय आङो बेखौल' खोन्थाबाय नोंथांमोना जुदि सालारिड पार्सनब्ला जोङो बेखौ खालामथारनांगोन नङाब्ला नोंथाङा जेबो उनावहाय खामानि होनाय नङा नोंथांनि खामानि मावनाया नोंनि थाखाय ओरैनो दैयावनो थांजोबगोन आरो रिटार्नबो फैफिननाय नङा दा आङो नैबावहाय नायोब्ला जेरैहाय बियो INDmoney पर्टफलिय' ओमफ्राय बियो रिटार्न्स बियो जाहैबाय नोङो बेसेबां इनभेस्ट खालामनाय फैसा बेवहाय नैबो श' खालामगोन बेनिफ्राय बियो रिटार्न पार्सेन्ट बेखौ जोङो नायनो हागोन बे रिटार्न फैसा बियो रिटार्न पार्सेन्ट दा आंनि फैसाया 0.25% माने लस जानानै दं मानो होनना बुङोब्ला निफ्टि 50आव दा समाव एसे लस जानानै दं नाथाय बेखौ जोङो एसे गोलाव समनि थाखायसो इनभेस्ट खालामदों बेनिफ्राय बियो उन समाव आरो डेभेलप जालाङोब्ला आरो बेवहाय रिटार्नआ बारा जागोन बेनिफ्राय जोंनि रिटार्न फैसायाबो बारा जागोन आंनि इनभेस्ट खालामनाय आंनि पर्टफलिय'आ गोबां जाहैनो हागौ ना बे आरो दा नोंथांमोना जुदि सालारि पार्सनब्ला नोंथांमोना थाखाखौ ओरैनो बेखार गारलाबायगोन जोंनि थाखाय ओरैनो फैयो ओरैनो थाङो बेनि थाखायनो जोङो जुदि नोंथांमोना 500 थाखाबो मासावहाय जोङो इनभेस्ट खालामनानै दोननो हायोब्ला जोबोर मोजां दा बेखायनो जोङो गोसो हो बेवहाय आरो उनावहाय नोंथांमोना जुदि बेनि सोमोन्दै माखासे सोंनांगौ कुइसन दंबावोबा नोंथांमोननि थाखाय आङो गोदान भिडिअ लानानै फैगोन जेरैहाय नोंथांमोना गल्डआवहाय इनभेस्ट खालामनो हागोन बिल वेल दं टेक्स सेभार दं टेक्स सेभारा ओरैबायदि माने नोंथाङा जुदि इनभेस्ट खालामनानै दोनोबा नोंथाङा बेखौ लक खालामनानै दोननांगोन 5 बोसोर 10 बोसोर 3 बोसोर बे टाइमा जोबोबासो नोंथाङा बेनिफ्राय फैसाखौ दिहुननो थाखाय हागोन बेखौ बुङो टेक्स सेभार बेनिफ्राय गल्ड फान्डआव नोंथाङा इनभेस्ट खालामनो हागोन गोबांथार बेवहाय बेबायदि अपसन्सफोर दं नोंथांमोना खालामनो थाखाय हागोन INDmoneyखौ आङो गाहायाव लिंक होना दोनबाय बेनि अनगायैबो नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन बेयाव जोंनाव INDmoneyआव गोबांथार अपसनफोर दं जेरै US स्टक दं इन्डियान स्टक्स दं नोंथाङा बेवहाय इनभेस्ट खालामनो थाखाय हागोन अके आङो उननि समाव नोंथांमोना जुदि सोङोबा आरो माखासे भिडिअफोर लानानै फैबावगोन दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो जायफ्रानाखि बे YBY बायदि मोनसे गोदान एप्सआव जोबोर गोदानथार आरोखि ना नैबे साननैसोल' जादों नोंथाङा बेवहाय फैसाखौ रिसार्च खालामोबा डिप'जिट खालामोबा 100% नोंथाङा प्रफिट मोनगोन गाहायाव आङो लिंकखौ होनाय जाबाय बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नानै अके फर नाउ थेंक इउ बाय बाय टेक केयार